पहिलानो बुबाग्रानो खुलुमंगिया फारो तै बेलायखिनो हामबाय माया फरचिनि मीडिया पार्सन जों तिनि सेरथुम कामी नि कायसा हलो कायसा जों तिप्रामो थाबाय अरनि जरा प्राइवेट कमिटी तंनाय तिप्रामो थातंनाय चिनि लीडर्स ऑफ संसामा बाय जों तिनि और कायसा जॉइनिंग प्रोग्राम हायका बातै चिनि पार्टीनि विभिन्न डेभलपमेन्ट कग्रस जों सालायखा और फाइमाजाक फाइका चिनि अनि देबरागो तंगो चिनि YTF नि प्रेसिडेंट बेलायखिनो एनार्जेटिक प्रेसिडेंट बरम गोनां देवर्षि जमातियानो हामबाया फागो तैजों हामबाया फागो आनि इंक्लबो तंगो चिनि लीला जमातिया ताखुक बो बेलायखिनो एक्टिव तेयर चिनि दाबुद कुमार तंगोर जागा बेलायखिनो सेरथुमना नायखोलो नायथावखे तै दुलमानि बागैनो तिनि चिनि लगेगो हायनो हाय महाराजानि थानसानो हाजागै महाराजानि आइडियोलॉजीनो हाजागमा बिसितै जोंबाय बाक्सा खरक ब्रै नुखुंनि 11 बुटार चिनि तिब्रामो थागो जोंबाय गोदाल फाइखा जों बरनो खा खवार बाय लाम सगैनागो बरनिबो मुंखा पंच विजय जमातिया बनि लगे तंगो कायथाम बुटार खरक थाम बुटार कृष्णहरि जमातिया बरम गनां खरक ब्रै बुटार कृति साधन जमातिया कनै बुटार तै रंगनाथ जमातिया कनै बुटार CPM नि फाइमा जनै तै विभिन्न गुबुन पार्टीनि फाइगिसिनि महाराजानो हामजागमा बाय चिनि ओ लोकेलनि तै दुलमानि न जाजागमा बिसिंति बरक संबाय फाइगि सामिल फाइका बरन जों खा खवार बाय लाम सगु भबिष्यत जों याप्रि बाक्सा के याक बाय याक रंलाय खालायगै काहा करंखो जों बरन तै दुलै तलांगै थांनाय जे जों सामु तांसाक बरक बुतिनि तांनाय हनै जों बाक्सा चिनि बाना रम फाइका बरन खा खवार बाय जों लाम सगु नाखा हामबाय CPM Congress yang awet Tipramota Final kabar kubal lam sogo CPM Congress akai payut Tipramota bukan lagu final kabar kubal lam sogo bukan karena Hamzah Tipramota Final kabar kubal lam sogo CPM yang awet bukan karena Hamzah Tipramota Final kabar kubal lam sogo bukan karena long live Tipramota long live Tipramota long live bukan